खुलुमबाय स्टुडिअ दं आं साजिब बसुमतारी। बड'लेण्ड फरायसा आफादाबो 22थि बिटिसि गोरोबथा सान फालिदों। बे 22थि बिटिसि गोरोबथा सान फालिनायाव बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव एरैबायदि फोरमायोदि थांनाय 21 बोसोरनि सिगाङाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि सानाव भारत सरकार आरो आसाम सरकार आरो बिएलटिनि गेजेराव बे बिटिसि गोरोबथाया जादोंमोन। बे बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उनाव बिटिसि ओनसोलाव गोबां बिथिङावनो जौगानो हादों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावनाय बायदिब्ला बिटिसि गोरोबथा जानायनि सिगाङाव बिटिसि ओनसोलनि सुबुंफोरा गोबां थासारियाव गोग्लैसोनानै दंमोन। बिटिसि सोरजिनायाव गोबां मुंख्लं जानायफोरनि मुसुखायावबो बिबार माला होयै होयै मान बावदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव 2024 इं मायथाइनि 12 आरो 16 फेब्रुआरियाव जानो गोनां ओइचएस आरो मेट्रिक आनजादनि होगिरि बिजाथिफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां सोगोमसार बसुमतारिया मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोननि गेजेराव होनि। बिटिसि एकर्ड डे एबा बड'लेण्ड 22थि बड'लेण्ड डेनि बिटिसि हालामनि गासिबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनैनि दिनावनो 21 बोसोर आगोलाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालि भारत सरकार, आसाम सरकार आरो बिएलटिनि गेजेराव सुक्ति जानानै बे बिटिसिखौ सृष्टि खालामनाय जादोंमोन भारत संबिधाननि 6 सिडिउलनि आन्दाराव। आरो बे सुक्ति जाखांनायनि उनाव बिटिसि ओनसोलाव सामाजिक, अर्थनैतिक, शिक्षा दिक्षा आरो राजनैतिक दिगाव जथेस्थ' परिबर्तन बा सोलायनाय फैदों। जिहेतु जोंनि ओनसोला मोनसे समाव बहुद बिटिसि सृष्टि जानाय आगोल बेफोर बिथिङाव गोग्लैसोनायमोन। दा बे दिगाव गोबां सोलायनाय फैदों। दा बे बिटिसि सृष्टि जानायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां मार्टियार शहीदफोरनि अबदान दं। दा बिथांमोनखौ गोसोखांनानै थांनाय 17 बोसोराव बिटिसि सरकाराव 2 बोसोर इन्टारिम आरो 15 बोसोर बिपिडुला सरकार सालायनाय समाव बिटिसि सरकार हिसाबै बे 10 फेब्रुआरि बिटिसि एकर्ड डेखौ बड'लेण्ड डे हिसाबै फालिबोबाय थादोंमोन। आरो थांनाय 3 बोसोराव सरकार गैयैयावबो बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलनि प्रटेक्टु 10टा साब डिभिसनाव बड'लेण्ड डे हिसाबै दिनैनि बे बिटिसि एकर्ड डेखौ फालिबोदों। आरो बेवहाय जोंखौ बिएसइउखौबो बिपिएफ दोलोआ लेंहरनाय मथे जोंबो दिनैनि बे देबोरगावआव थानाय मार्टियार्स बड'लेण्ड सेमिटारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालायनानै जेसेबां सुजित नार्जारि बा 2500निख्रुइ बारा मार्टियार्सफोर दङ बिथांमोनखौ जोङो बिबार बावै बावै सनमान होदों, श्रद्धा खालामदों। खारन बे बिटिसि सृष्टि खालामनायाव बिथांमोननि जिबननि बहुद गोथां थैनि अबदान दङ। दा बिथांमोनखौ गोसोखांनाया जों बिटिसिनि गासैबो रायजो राजाफोरनि दायथ'। खारन बिसोरनि अबदाननि दारैसो जोङो दिनै गोबां जौगानायखौ नुनो मोनदों। फेब्रुआरि दाननि 12 आरो 16 अक्ट'खालि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परिखा जानो थांगासिनो दङ। थ' बिटिसिनि गासैबो आरो आसामनि गासैबो जायफोर फरायसुलिफ्रा मेट्रिक परिखा आरो हायार सेकेन्डारि परिखा लिरनो थांगासिनो दङ बिथांमोननिसिम जोङो बिएसइउनि तरफनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जाहाथे बिथांमोनहा बे परिखाखौ मोजाङै मोजां लिरनानै गाव गावनि भबिष्यत जिबनखौ दानायनि मोजाङै परिखायाव लिरो बा परिखाखौ होयो जों बेखौ खावलायहरबाय। आरो जाहाथे बयबो खुनु गाज्रि लामाजों थाङालासिनो बे मेट्रिक बा हायार सेकेन्डारि परिखाखौ लिरो बेखौ जोङो बयबो फरायसुलि जोंनि आंगो फंबाय बिनानावमोननिसिम खावलायहरदों। मानोना बे मेट्रिक परिखा आरो हायार सेकेन्डारि परिखायानो गाव गावनि भबिष्यत खौ दानायनि गिबि एग्जामफोर होनजायो बुंनो थांब्ला मेट्रिकखौ आरो हायार सेकेन्डारिखौ नैथि। दा बिथांमोननिसिम आरो गासैबो गार्जेननिसिम गासैबो परिखा सेन्टारफोरनिसिम आरो बयबो फोरोंगुरि टिचारफोरनिसिम जोङो बिएसइउनि तरफनिफ्राय जोबोद गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो खावलायनायबो जाबाय जाहाथे परिखाखौ मोजाङै जेबो गाज्रि घटना जायालासिनो सालायलांनो हायो।
बेखौ खावलायहरनाय थाबाय इसोरनि खाथियावबो आर'ज गाबनाय थाबाय गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।